फिन आरोबाव गावनि नखरखौ नेवसिनानै सासे आइजोआ खारबावदों। क'क्राझार जिल्लानि इस्मालिगाव गामिनि थागिबि खरथें नार्जारि आरो चिरां बाथाबारि गामिनि रिनाबाला औवारि सानैजों गोसो थोलायनानै थांनाय 2021 मायथाइनि डिसेम्बर दानाव समायखिरा लानायजों जुलि जादोंमोन। बे जुलिनि 3 दाननि गेजेरावनो खरथें नार्जारिनि आंगो बिसिया गावनि बिसाय नखरखौ गारनानै बहाबा खारखोमानानै दं। इस्मालिगावनि गामिगोराया फोरमायदों दि मोन्नैबो नखरजों लोगो नांनानै जेरैब्लाबो नागिरनानै लाबोफिनगोन होननानै खौरांगिरिनो फोरमायो। लोगोसे गामियाव गोरोबहोनानै बिजिरनायनि गेजेरजों समायखिरा लाहोनानै आरोबाव बिसिनि नखरखौ मोजाङै रायजो जाफिनहोगोन होननानैबो फोरमायबावदों। खरथें नार्जारिया गावनि आंगो बिसि रिनाबाला औवारिखौ नखरखौ गोसोखांनानै फैफिननो बे खौरांनि गेजेरजों खावलायहरदों। नखरनि जानबुं नम्बर 9394252811 आरो हिन्जावनि नखरनि जानबुं नम्बर 8135948552 बे जानबुं नम्बरफोराव खौरां हरनो थाखाय नखरगिरिफ्रा खावलायदों। बिसोरो आंनि फिसानि सोमोन्दै फैदों आरो आंनि फिसाजोआ बिसमुरि कासबारियाव हाबा जाहैबायमोन। बे हाबा जाहैनायखौबो जोङो मिन्थियाखैमोन। बिमा बिफाया गाव माला देवाननि खोथा लानानै थांखो जोंबो जेबो मिन्थिया आरो गावनो सिरि सिरि थांबाय, गावनो हाबा जाहैबाय। उनाव मा सानखो बेयो आरो फैनानै बिदिनो एसे जोंबो दावराव दावसि जालायनानै बुजाय आजाय हरफिनबाय जोङो। हरफिननाय बेलायाव बियो एसे गोबाव थाहैदों आरो थायै गावसोरबा मा जालायखो जोंबो बेखौ मिन्थिला। जोंनि खोथाजोंबो थांनाय जायाखै। गावसोर संसार जानाय बेलायावबा मा जाखो। उनाव बे गथ'आ सानसेखालि न'आव सानसे फैनानै थाफैदों। ओमफ्राय बिसिनि सिरि सिरि मोजां मोनलायनाय रायलायनायखौथ' जों मिन्थियाना, रावनिबो फिसाफ्रा बिमा बिफानो फोरमाया, खिन्थाया। ओमफ्राय बिसोरो उनाव गावजों गाव खोथाजों खोथा थालायलायनानै उनाव बिदिनो बिसोरबो गाव जे जायगायाव हाबा जाहैनाय मानसि बिसोर फैनायावसो जों आन्दायलायबाय आरो बोरै जाखो बिदि आसरित। ओमफ्राय बिदिनो गावहाबो खोथायाव दंखायोमोन खोमा, थांबाय बियो गाबगु खुगु खारबाय। जों हरफिननो नागिरदों आरो बे समावनो बियो दसे खालामब्रबबाय, बाव होसोबाय, लायबाय, खुनुरुखुम बुजाय आजाय हरबाय। फंसे फंनै जों बुनानै हरबाय, धिक्कारजों दुखुजोंबाबो बुजायनानै। जोंथ' फैफिनजानो लुबैयो, दा मोनफिनजानो लुबैयो गावनि फिसाखौ मोजाङै मोजां मोनफिनोबा। औ, नोंसिनि गेजेरजों जेनेबा मिडियानि गेजेरजों मोनफिननो लुबैयो आरो दा फिसाखौ। दा रायजो राजाजों माने जोंबोथ' नागिरनाया नै दा मिडियानि आखायावनो होनाय जाहैबाय, बिसिनियावनो खोख्लैनाय जाहैबाय जोङो बे नागिरनायखौ। रायजो राजायाबो जोंनो एसे हेफाजाब होगोन बायदि जों बेखौ साननानै लायो आरो दा आंनि फिसाजोखौ सोरबाफोर नुबाय बायदोंब्ला आरो जेनेबा बे माबायावनो नाम्बारावनो बुहरनो हागोन, खिथाहरनो हागोन आरो बाव नाम्बार होखानाय जागोन जोङो, फन नाम्बार। फिसाजोआ जेनेबा नुबाय बायोबा मिन्थिबायोबा जोंनाव फैफिननो हागोन आरो जेनेबा सोरबा माबाबाबो खिथानो हागोन जोंनो, खिथाहरग्रोनो। आंनि आबुं सिनायथिया जाहैबाय गामि सानजामालिगाव, पस्ट बिसमुरि, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। बेयाव नुजाफैनायनि जाहोनानो जाहैबाय बे न'खरनिफ्राय सासे हिन्जावसा जोंहा बिदाया लानानै थांदोंमोन जोंनि गामियाव। बिनि हाबाया डिसेम्बराव जादों, जों थारिखखौ बावबाय। जिखुनु हाबा जानायनि उनावहाय माखासे सप्तानै सप्ताथामसो बा मास मोनसे संसार जानानै रायजो जानानैहाय बिसि फिसायजों जेबो जायालासे बियो सानसे समाव न'आव फैदोंमोन। जानुवारिनि एसे सिगां न'आव फैदोंमोन बियो। बे समावहाय जोंनि अफिस स्टाफनि पिकनिक दङ होननानै आं गोबाव जालांगोन होननानै बुंनायखौ जों खोनानो मोन्दों। मानो होनोब्ला 4 थारिखआवहाय पिकनिक दङ। आङो सप्तासे जालांसिगोन। बियो बुधबार बारायाव फैदों।
बरुवार बारियाव फैनानै आङो मंगलबार बारियावसो थांगोन होननानै बुंदोंमोन। जोङो नेक्स्टनि बाथ्राखौ नैबे दिनैनि जिनिखि जाहोन बे जाहोना जाहैबाय नोंथांमोननि जे रिपर्टारफोरखौ लेंहरनायनि जे जाहोना जाहैबाय दिनैनि मोनसे जाहोना मानसिया 7 थारिखआव गोमादों, मानसिया 7 थारिखआव गैया। दा 7 थारिखआ समबार बाराय ना समबार बाराय गोलैदों। दा बे समबार बारायाव बिदिनो बिसि फिसाय माखासे मा होनो सेन्देल बायनाय बा बाजार खालामलायनाय जाहैबाय। दा बेवहाय ज'यैनो थांनानै न'खरनिफ्राय बियो आङो माबायाव अफिसाव क्रिजेल मा होनो क्रिजेल सार्टिफिकेट लायनो सिडलियाव आगोलाव दा बेवहाय बियो बिनिनो सार्टिफिकेट मोनो होननानै बेग मोनगोन मुलि मोनगोन होननानै लांनो होननानै आरामसे माने दोनबोलायदों आं बास स्टेन्डसिम। बेनो माने 300 थाखाल' हरनाय जादों आं सिडलिसिम फैनायनि थाखाय। ओमफ्राय बियो बुंबाय आं दा नों नेनो हायाबा दा फैनो सोलाबाबा आं गारि रिजार्भ लानानै थांफिनसै होननानै आरामसे बुंबाय आरोखि। दिनैनि मिडियानि गेजेरजों आं संसार जाबाय जेब्ला गावबोथ' रान्दिखासोमोन, आंबोथ' माने गैखाया, आंहाबो गोमाजाखानाय। दा जोङो इसोर गिदिर सर्ट खेरा लालायलायनानै इसोरखौ दहाय होनानै जोङो जुलि जाबाय। आं बेखौथ' माने सहजै बावा, आरो इसोरा बावा, मानसिया बावनो हागौ सर्ट खेराखौ, नाथाय इसोरा बावा। बिनि फिननायखौ आंनियाव आथिं खुलुमफैयाबा बा माबा खालामाबा आरो बे रेहाय मोननाय नङा पापनिफ्राय। आरो हौवायाबो जे गोरोन्थि मावदों बेबो पापनिफ्राय गनाय नङा आरोखि। दा आंनोथ' नांगौ, आं सर्ट खेरा लानाय जिनिसखौ आं हगारा, आंनो नांफिनगौ, आं मोनबा आं बोजबफिनगोन आरोखि। दा बिनि सायाव गामिनि जानानै आं बुंगोन माखासे बिनि सायाव सोंनाय फिननाय थागोन आरो सोंनाय फिननाय लानानै माखासे खोथा बाथ्राफ्रा मा रोखोम जागोन मा रोखोम जाया, बिनि सायाव जुदि मोजां फरिबेस फैयोब्ला, बिनि सायाव जुदि मोजां रेसपेक्ट होफिनोब्ला जे गामिखौ, बेवहाय जोंहा एसेब्लाबो दन्द' थन्द' खालामनानै जोङो संसार जानांगौखौ जों भंग खालामा। दन्द' थन्द' खालामनानै माबा मोनसे जोङो समायखेरा लाहोनायनि जोंहा थांखि दङ गामियाव। दा बेखौ जोङो बुंगोन, नाथाय जोङो बजबहोआ, जों नाथाय सोआ, जों बेखौ होननाय नङा। दा बाथ्राया मानसिखौ जों नुगोरनांगोन, मानसिया जोंजों रायलायनांगोन, जोंखौ रेसपेक्ट होफैनांगोन, जोंखौहाय बियो आथिं हमफैनांगोन रायजो राजाखौ। दा बिनि सायाव दन्द' थन्द'जों माबा मोनसे समाधाना फैगोन। दा बे गामिनि जे उद्देश्य आंनो नांफिनगोन आरोखि जेरैबाबो मोनो। सोरबाफोर नुयोबा जाहाथे आइ आफाया माने हमनानै दोनबा कन्टेक्ट नाम्बार होगोन, कन्टेक्ट नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय। दा जेथुमानि जोङो गामि दरनैजों गोरोबलायनानै नागिरलायनायनि जे बाथ्रा होनदों, मानसिखौ जों जेरैबाबो बरनगोन। हाजार दिल्ली बम्बाइआवनो थाहै, हाजारखि कलकाता अबेबा दाबसे गोजानावनो थाहैथों, सारा इन्डिया सारा आसाम बेखौहाय नागिरहोनो जोङो खावलायगोन बा जोङो थिरांथा लागोन, बोसोन होगोन। दा बे हिसाबै बिथांमोना थाखुमानो हाखानाय नङा आरो जेरावबो थानो मोनखानाय नङा। जिथु माने इन्डिया कान्ट्रियावनो जोङो गासैखौबो नागिरहोजोबगोन आरोखि। दा बे मिडियानि गेजेरजोंनो बेखौ बरनगोन आरो मिडियानि गेजेरजोंनो जोङो सुलुं लानानै मोनफिननो हाथों, जों बेखौ बुंबाय। दा गामि दरनैजोंहाय जोङो सावरायलायनानै जिथुमानि गभर्नमेन्ट लेभेलाव माखासे गोजोरै बा माखासे बेफोरबायदिखौ समाधान खालामनानै होआब्लाबो जोङो बे गामिनि रायजो राजा आरो जोंनि गामिनि रायजो राजा दिनैनि समावहाय जोङो सुबिसार जे मोनसे सावराय मेल ओरैनो जख'न्थाय एजिकिउटिभ बायदि बेजोंहाय जोङो समाधान खालामनानै दिनै मिडियानि गेजेरजों होबाय। दा जोङो मा होनदों 3 मासखौ जोङो रेहाय होदों। बे 3 मासनि गेजेरावनो जथेस्थ' बरननो हागोन मिडियानि गेजेरजों जों आसा खालामबाय। आरोबाव जुदिअ आफा बोराइ बाथौआ अननानै जाहाथे जेबो जाया, मानसिया जों गोथाङैनो मोनफिनो, जों बेखौ आसा खालामनानै जाहाथे बिसोरनि जे जोंहा रिना औवारि जे जोंनिनो गामियाव हाबा जाहैनाय, बे रिना औवारिखौ जाहाथे जों मोजाङै मोजां नुफिनो, मोजाङै मोजां मोनफिनो, जों बेखौ आसा खालामनानै आरोबाव खेबसे बुंहरबावनाय जाबाय। मोनसे खावलायबावदों, सारा भारतावनो माने बर' मानसि दंहैजोबखायो,
जेरैबो बेंखननानै दा सारा भारतावनो जुदि बर'फोर मानसिफोर दङ हिसाबै नुयोब्ला बेखौहाय जोंनो खबर हरगोन, मोनसे नाम्बार होगोन जोङो, बे नाम्बारजों जाहाथे खबर हरो, जाहाथे खिन्थाहरो, जों बेखौ खावलायबाय। दा जाहाथे माने बयबो मदद होयो, बेनि गेजेरजों जों जाहाथे मोननो हाथों। बेखौ जोङो मोनफ्रोमबो संगठनाव होनहरनाय जायाखै। जोङो डिस्ट्रिक्टनि माखासे NGO मोनसे थायो, सेंग्रा सिख्ला लाइमोन सेंग्रा सिख्ला जाहाथे हाबा जायोब्ला बा हाबा होनो नागिरबा बिसोर माना, बिनि सायाव जोङो मोनसे कमप्लेन हरदों। बिसोरो पुलिसजों रायलायनानै माबा मोनसे FIR होलायलायोबानो बिसोर थाखुमानो हाया, बिसोर जेरावबो थानो हाया, बे बाथ्राखौ बिसोर कमेन्ट हरदों। बे आरोखि जोङो एबसुजों बा अबेबा संगठनजों जों रायलायनाय जायाखै। खारन मानो, गामि दरनैजों जोङो रायलायग्रोनो मोनाखै। गामि दरनैजों रायलायनानै माबा मोनसे समाधान फैयो नामा, गोरोबलायो नामा, बेखौ लानानै जोङो मोनफ्रोमबो आफादाव जोङो रायलायनाय जायाखै। दा दिनैसो रायलायजेनदों, बिनि उनाव जों मा राहा लानाय जायो, राहा लानाय जागोन। बे